खुलुमबाय। दिनै बे मोनाबिलि समाव फिन खेबसेबाव आङो गोबाव समनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आं बे फेसबुक लाइभआव फैदों आरो बे मोनाबिलि समनि आङो गासै बर' आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावदों। जों मिथिगौ गाबोनो 26 जानुवारि 2025 भारतनि जि गणराज्य दिवस सुबुं दारा खान्थिजों खुंजानाय जि रिपाब्लिक डे गाबोनो 76 इयार्स बेयाव हाबगोन। 75 बोसोरजों कमप्लिट खालामबाय आरो फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 बे साना बाथि बर' गोजोन गोरोबथा BTR agreement accord day थांनाय 2020नि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा बे गोरोबथाखौ मावफुंनाय जादोंमोन। दा बे 5 बोसोर बर' गोरोबथा सान आरो लोगोसे रिपाब्लिक डेनि बे सिगाङाव बर'नि जिखिनि थांना थानायनि जिउआव जोंनि जि हारि आरो बड'फानि आदर्शखौ लानानै गेरेमसा माहारि दानायनि जिखिनि जोंनि एजेन्डा आरो अबजेक्टिभ दङ बेखौ हाबा मावबाय थानाय समाव आंनि माखासे जिफोर मोन्दांथि बे मोन्दांथिखौ आङो दिनै बे फेसबुक लाइभनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों। जे दुलाराय बर' माहारिया जि मोनसे धाराजों दिनैनि समाव जोङो आवगायगासिनो दङ बे जथेस्थ' पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ आरो मोनसे राइट डाइरेक्सनाव हारि दानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। बर' गोजोन गोरोबथाया 5 बोसोर कमप्लिट जाबाय आरो 76 इयार्स अफ इण्डियान इन्डिपेन्डेन्स नि उनाव दिनै रिपाब्लिक डे जोङो खुंनो थांगासिनो दङ। दा बेखौ नोजोर होयोब्ला भारतनि उदांस्रि 1947 मायथाइनि 15 आगस्टआव जि उदांस्रिखौ मोनबाय बे 78 इयार्स कमप्लिट जाबाय आरो रिपाब्लिक डेआ 76 इयार्स कमप्लिट जाबाय आगान होनो थांगासिनो दङ। दा बेखायनो बे मोनसे समाव आरो बे मोनसे थासारियाव उदांस्रिनि दावहायाव गोबां शहीद जादों, उदांस्रिनि दावहायाव गोबां सेक्रिफाइस गोबां त्यागनि बिनिमयाव भारतआ ब्रिटिशनि सासननिफ्राय जों उदां मोनदोंमोन आरो जेब्ला भारतआ डेम'क्रेटिक मोनसे कान्ट्रि हिसाबै गायसनजायो मोनसे रिपाब्लिक नेशन हिसाबै जेब्ला बियो रिकगनिसन गावनो गाव आरजिनानै लायो आरो उदांस्रिनि उनाव भारतनि गासैबो हारि हारिसा रावारि फोलेरनि सुबुंफोर गासैबो बिथिङाव भारतनि संबिधाना संबिजिरा जौगानायनि थाखाय थांना थानायनि थाखाय आरो बे नागरिकनि सिटिजेननि अधिकारनि थाखाय बेयाव गासैबो दिगखौ रोखा रोखायै भारतनि जि कनस्टिटिउसन जि गोथार पबित्र जि संबिधान बेयाव लिरनानै दोननाय जादों। दा बे लिरनानै दोननाय बायदियै भारतनि मोनफ्रोमबो खनायाव रायजो जानाय बे फिसायानो जा गिदिरानो जा जे हारियानो जाया मानो बिथांमोना गावबा गावनि अधिकार गावबा गावनि डेम'क्रेटिक गावबा गावनि फान्डामेन्टेल संबिधानिक आरो राजनैतिक अधिकारखौ लानानै सम आरो थासारिखौ नायनानै बयबो आवाज दैखांदों आरो देशनि उदांस्रिनि उनाव फैनाय जेफोर सरकार जेफोर खुंथाय जायफोर देशखौ दैदेनग्रा सालायग्रा निर्माण खालामग्रा बिथांमोना टाइम टु टाइम माखासे ओनसोलाव माखासे सुबुंनो माखासे फोलेरनो माखासे हारिनो जास्टिस न्याय अधिकारफोरखौ होबोदों आरो बिथांमोननि जि राइट्स एन्ड प्रिभिलेज बेखौ मोनफुंनायाव होबोदों। नाथाय बर' हारिनि बेलायाव जों जुदि नायो दुलाराय बर' माहारिया सा सानजा भारतनि लार्जेस्ट जोङो ट्राइबेल कमिउनिटि आरो जोंहा गावनो राव दङ, गावनो जोंहा हारिमु दङ, गावनि जि सिनायथि बर' हिसाबै जोंनि जि आइडेन्टिटि आरो माखासे जोंनि जिफोर फिचार्स बर' हारिनि जिफोर जोंनि रीति नीति जिखिनि जोंहा बिथिंफोर दङ जों बेखौ रैखा खालामनानै हारि हिसाबै थांना थानायनि थाखाय हाबा मावबोदों। नाथाय बे गोलाव समाव जों नुबाय जे उदांस्रिनि उनाव आरो भारतआ रिपाब्लिक नेशन हिसाबै मर्यादा गावनो आरजिनायनि उनावबो बर' हारिया गोबां बिथिङाव जों बन्सित जानानै जोंनि माखासे रायजोनि जायफोर खुंथायाव दङमोन, जायफोर सासन बेबस्थायाव दङमोन, बिथांमोना जोंखौ बन्सित खालामबोदों, बिथांमोना जोंखौ नासयबोदों, गादबबोदों, रुलिं क्लिकआनो जा बा भेरियास माने लेयारावनो जा। दा बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिनि जायफोर सांग्रां आरो कनसियास दैदेनगिरि बिथांमोना उदांस्रिनि उनाव 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होदों आरो उदांस्रिनि उनाव 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदों आरो गुबुन गुबुन समाव बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरा जोनोम मोनदों। आरो बे जोनोम मोननायनि आन्दोआवनो दङमोन जे बर' हारिनि जिफोर जोंनि अधिकारफोर दङ, बर' हारिया उदां हारि, गोथां हारि हिसाबै थांना थानांगौ, गावनि रावखौ लानानै, गावनि हारिमुखौ लानानै आरो जोंनि सोलोंथाइ, रांखान्थि जौगानाय आरो फारसेथिं संबिधानाव जिफोर जोंनि फान्डामेन्टेल मौलिक अधिकारफोर दङ, जिफोर कनस्टिटिउसनाव लिरनाय राजनैतिक आरो देशनि नागरिक हिसाबै जोंहा जिखिनि मर्यादा अधिकार दङ, बेफोरखौ जोङो मोनफुंनायनिफ्राय जोङो गोबां समाव बन्सित जादों। आरो बे बन्सित जानायखौ नुनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा, बर' थुनलाइ आफाद आरो उननि समाव जोङो नायगोन नुयो जे NDFB arm struggling मोनसे ग्रुपनि जोनोम जादों, BLT मोनसे आर्म स्ट्रागलिं ग्रुपनि जोनोम जादों। दा बेखायनो दिनैनि आंनि अबजारभेसना जाहैबाय जे गोलाव समनि उदांस्रिनि उनाव रिपाब्लिक जे मोनसे गणराज्य जों दिवस खुंनो थांगासिनो, माने फालिनो थांगासिनो दङ, बे समाव एकर्डनि 5 बोसोर जोङो 3 एकर्ड दासिम खालामबाय। जे 1993आव BSc accord खालामदों, 2003 मायथाइयाव BTC accord, six schedule accord जों खालामदों आरो 2020 सनाव सिक्स शेड्युलनि बिथायावनो माखासे मर अट'नमिनि मोनसे कनसेप्ट लानानै एजेन्डा आरो अबजेक्टिभ लानानै जों एकर्ड खालामदों। दा 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आलादा रायजोनि जे दाबि, आलादा रायजोनि जे सिमां आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे मोन्थोर, बुहुमनि बर'फोरखौ सोमावसारनायनि गेजेरजों खौसे जानायनि जि मोनसे खावलायनाय, Bodos of the world unite unity through struggle, बे मोन्थोरखौनो लानानै बर' हारिया दिनैसिम जातियताबाद, माहारिबाद, जातिय सत्ता, जातिय स्वाभिमानखौ जोङो जेब्लाबो गोजौ मासियाव दोननानै जे हाबा मावनाय, जोंनि जे सोमावसारनाय, जोंनि जे जांख्रिखांनाय, बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय जोंनि जि दाबि, बे दाबिखौ जोङो गुदि हमनानैनो दिनै जोङो 3 गोरोबथा मोनबाय। आरो बे 3 गोरोबथासिमाव बर' हारिनिफ्राय 5000निबो बांसिन जोंनि जायफोर बीर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना जेरैबायदि भारतनि स्वाधीनता आन्दोलनाव, उदांस्रिनि आन्दोलनाव बावसोमनानै रोजा रोजा लाख लाख भारतीयफोरा शहीद जानो गोनां जादोंमोन ब्रिटिशनि आखायाव, बेबायदिनो बर'आ गावनि अस्तित्व, गावनि स्वाभिमान, गावनि आइडेन्टिटि, बड' आइडेन्टिटि आरो कनस्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइट्स, गावनि लेंगुवेज आरो गावनि कालचार, जोंनि इडुकेसन आरो जोंनि ससिय' इक'नमिखौ जोङो सेफगार्ड, रक्षणा बेक्षण होनायनि गेजेरजों बिनि रैखा खरसनि थाखाय आरो जोंनि जि बड'फानि जि सिमांमोन आलादा रायजो बड'लेण्डनि जि दाबिनि थाखाय जोङो शहीद जानो गोनां जाबाय। आं दिनैनि बे बुब्लियाव जोंनि मुंख्लं बिथांमोननि बेसेन गोसा जि जिउ बावसोमनाय आरो बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि अराय आलो गोजोननि थाखाय आं आनान गसाइनाव आर'ज गाबदों। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जों बयबो मिथिगौ जे मोनफ्रोमबो एकर्डआनो सिगनिफिकेन्ट, बे मोनसे ओंथि गोनां, बे मोनसे हिस्ट'रि, बे मोनसे जातिय दलिल। आरो 1993आव जि एकर्ड खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा, बे एकर्डआबो मोनसे जातिय दलिल आरो बेखौ जों जेब्लाबो मान होयो। बिनि उननि समाव BLTनि सोमावसारनाय, एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजों BLTनि इनिसियेटिभआव, एबसुनि मददाव, बर' रायजो राजानि मददाव 2003 मायथाइयाव जि BTC जि एकर्ड जाबाय आरो बे सिक्स शेड्युलनि एरेन्जमेन्टखौ मोनबाय। जों मिथिगौ जे 1993आव जोंनि सिमाया संकसनिफ्राय पासनैमोन आरो 2003 सनावबो जोंनि सीमाया संकसनिफ्राय पासनि वायरास जोंनि दाबिया जे राजनैतिक जे दाबि संकसनिफ्राय सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा आलादा रायजो बड'लेण्ड खोलाहा नीलाचल अट'नमास आरो कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि मोनथाम पलिटिकेल दाबिखौ लानानै बड'फाया आन्दलन खालामदोंमोन आरो बेखौनो बिएलटिआबो एखे दाबिखौनो लानानै सोमावसारनाया जादोंमोन। आरो उननि समाव उदां आलादा माने सभरेन हादोरनि थाखाय सोमावसारदोंमोनब्लाबो 2020 मायथाइयाव बे दाबिफोरखौनो लानानै एनडिपिआबो दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिपिआव ज' लोगो नांनानै बे एकर्डखौ खालामनाय जादों। दा मोनफ्रोमबो एकर्डआ जोंनि थाखाय सिगनिफिकेन्ट, आं बेखायनो बुंदों 93नि एकर्डआबो जोंनि थाखाय जारिमिनारि मोनसे जातीय दलिल, 2003नि एकर्डआबो भारतनि संबिधाननि गन्दियाव बा संबिधाननि सिङाव फार्स्ट जोङो रिकगनिसन मोननाय मोनसे सिक्स सिडुल काउन्सिल जोङो बे हिसाबै प्लेन्सआव बेखौ एस्टाब्लिश खालामनो हानाया बे मोनसे जातीय दलिल, बे मोनसे जारिमिन। आरो 2020 सनाव जि एकर्ड खालामबाय एनडिएफबि एबसु इउबिपिअ बे एकर्डआबो मोनसे जातीय दलिल आरो जातिनि मोनसे जारिमिनारि एकर्ड। दा बेखायनो जोंनि गेजेराव बेफोरखौ लानानै कुनु कन्ट्रभार्सियेल कुनु डिसपुट कुनु खोथा बाथ्राफ्रा जाहाथे डिरेल जाया डाइभार्ट जाया, कारण मोनफ्रोमबो एकर्डजों जोंनि शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव मोननाय बे एकर्डनि मर्यादा आरो मोनफ्रोमबो एकर्डआव जोंनि बीर जोहोलावजोनि थैनि बेसेन दङ। जोंनि गुलि जानांनाय, लावथि बिखुङाव बानांनाय, राजा लामा रेल लामायाव लाख लाख बर' आइजोफोरा जोंनि माने जिफोर सोमावसारगिरि जोंनि जायफोर माने बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन मावथि हान्जाफोरा बयनिबो बिनिमयावसो बे एकर्डफोरखौ जों मोनदों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बिटिआर जों गोरोबथाया 5 बोसोर जानोसै आरो बे गोरोबथानि मेइन थांखियानो जाबाय जे बिटिआर जि जोंहा संकसनिफ्राय पासनैसिम जि बिटिसि बे एक्सटेनसन खालामनायनि मोनसे क्लियार काट अबजेक्टिभखौ लानानै संकसनिफ्राय गहपुरसिम सिमुलगुरिनि खाथि माने बे सिमुलगुरिसिम सीमा बोनायानो बे एकर्डनि गुबै अबजेक्टिभमोन। वायरास जोंनि दाबिया आलादा रायजोमोन, खिन्थु आलादा रायजोनि दाबिखौनो लानानै दिनै जोङो फैयै फैयै जोङो मोनथाम आगानसे आगाननै आगानथाम बिएसि बिटिसि बिटिआर जों बे एरेन्जमेन्टखौ मोनबाय। आरो बेखायनो बे एकर्डनि गेजेरजों जि जोंहा जे सीमाया बारायबाय आरो बे एकर्डनि गेजेरजों जोंनि जि एक्जिस्टिं 46 जे जोंहा माने एमसिएलए बा काउन्सिलनि जे मेम्बार्सनि जे माने नाम्बार्स दङ आरो बेयाव इलेक्टेडआ आथिखालाव 40था दङ आरो बेखौ बारायनानै जोङो 60थासिम लांनायनि थाखाय बे मोनसे मजबुत प्लेनिं आरो पलिसिजों बे एकर्डआ जादों जे जाहाथे बियो मोनसे स्टेट लाइक समस्तिफोरा माने इनक्रिज जानानै थायो। गुबुन मोनसेया जाहैबाय जे जोंनि जि पावार एन्ड फांसन जोंनि जि डिपार्टमेन्ट जोंनि जि साबजेक्ट नैबे एकर्डआव बेखौ जोङो बानायनानै लाबोनाय जादों। आरो लोगोसेनो जि फाइनेन्स जि माने फाइनेन्स कमिसन आरो काउन्सिला बांसिन पुजि मोननांगौनि थाखाय बे एकर्डआव बेखौ सोसननाय जादों। दा बेखायनो जे जोंनियाव सम सम बेफोर थासारिफोरखौ लानानै गोबाङा सरसा खालामो जे बिटिसि आरो बिटिआरनि बे कनफ्लिक्टखौ लानानै कुनु जोंनियाव सन्देह आरो जोंनियाव आदारवाइज साननाया थानाङा। बिटिसिया जि मर्यादा जि माने मोनसे कमिटमेन्टजों गायसनजादोंमोन बे गावनि जायगायाव गावनि माने प्लेसाव बियो गोग्गोमैनो एस्टाब्लिश जानानै दङ। बिनि सायाव सीमाखौ बारायनाय, समस्तिखौ बांहोनाय आरो डिपार्टमेन्टखौ पावार एन्ड फांसनखौ बांहोनाय, फाइनेन्सियेल जि अट'नমি फाइनेन्सियेल जि क्षमता बेखौ बांहोनाय बे मोनसे उद्देश्यजोंसो बेखौ रोखायै खालामनानै लाबोनाय जादों। दा बेखायनो नैबे एकर्डनि गेजेरजों बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जे नीलाचल कनसेप्ट दंमोन दाबि दंमोन बे ओनसोलखौ लानानै बेखौ दाफुंनायनि परिबेसखौ जों मोनबाय आरो जों दिनै दाफुंनानै लानो हाबाय। कार्बि आंलंनि एसटि हिलनि जेंनाया दाबो समाधान जायाखै, खिन्थु जों बेखौ नागाराखै। आरो बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जिखिनि इनस्टिटिउसन दंमोन दिनै बियो 5 बोसोराव माखासे इनस्टिटिउसना अलरेडि बियो अर्डार इसु जाबाय, फाउन्डेसन लेनि खामानिया सोलिगासिनो दङ। पलिटेकनिकनि बाथ्रा ना पारामेडिकेल एन्ड नार्सिंनि बाथ्रा, बासबारियाव रेलवे वेगन कच फेक्ट्रि जानांगौमोन, बिनि थाखाय रेलवे मिनिस्ट्रि आरो रेलवे बर्डआ 300 क्र'र थाखा होदों। 1500 कौटिया आलादा, खिन्थु बे 300 क्र'रा बे आलादा। दा बेखायनो बेफोर इनस्टिटिउसनफोरखौ गायसननायनि गेजेरजों हारिखौ जोङो मोनसे लेभेलाव आरोबाव लांनायनि थाखाय जोङो सिमां नुदों आरो गासै बर' हारिखौ जोङो खौसेयै जोङो दानानै जोङो बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि जे आदर्श, बे आदर्शजों जातियताबादि सिन्था आरो जातियताबादि जिखिनि जोंनि सत्ताजों बर' हारि दालांनायनि थाखाय जोंनि जि मोनसे सिमां, बे सिमाङा जोंनि इसिङाव जोंनि गोरबोआव गोथाङै दाबो दङ। आरो बिनि थाखाय जोङो गणतान्त्रिक आवाज आरो इसिङारि जिखिनि खामानि दङ जों जेब्लाबो मावलांनांगोन। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव चिरां जिल्लानि कासिकत्रा हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव जोङो गासै मोन 15 आफादफोरखौ जोङो हांख्रायदों आरो सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। आरो बे बेलायाव नोंथांमोना आं फोरमायनो नागिरदों जे XNDB जि वेलफेयार एस'सियेसन दङ, XBLT दुलाराय बर' हारिमु आफाद, लोगोसेनो all Assam primary teacher association, Bodo cine artist association, Bodo department college teacher association, principal council, Bodo Samaj, Bodo Bima Gauthum, Bodo people coordination committee, बेबायदि गोबां आफादफोरखौ जों हांख्रायदों। आरो लोगोसेनो बे हाबाफारियावनो जोंनि माननि आलासि हिसाबै, गाहाय आलासि हिसाबै, हांख्रायजानाय आलासि हिसाबै BTR नि मानगोनां सि प्रमद बर' बिथां आरो आसामनि मिनिस्टार उर्खाव गोरा ब्रह्म, राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारी, लकसभानि MP Jayanta Basumatary आरो बे एकर्डनि सिगनेटरि गोबिन्द बसुमतारी, रनजित बसुमतारी, सावरायग्रा सायखं बसुमतारी, धीरेन बर' बिथां, अनजालु बसुमतारी, दिलरन्जन नार्जारी आरो गोबां माखासे दैदेनगिरि जायफोर सिगनेटरि दुलाराय बर' फरायसा आफादनि NDB नि UBPO नि गासिबो आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों बेयाव हांख्रायदों, जाहाथे मोनसे प्लेटफर्माव मोनसे आमब्रेलायाव बयबो फैनानै जे एकर्डआ 5 बोसोराव बेसेबां मावफुंजाखो आरो फैबाय थानाय समाव जोंनि प्लेनिं आरो पलिसिया मा। आरो बेखायनो जोङो बयखौबो गभार्नमेन्ट, नन गभार्नमेन्ट, पलिटिकेल पार्टी, नन पलिटिकेल पार्टी, जातीय आफाद जों बयखौबो हांख्रायनायनि गेजेरजों बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां, जोङो बेयाव मोनसे टपिक लादों, Bodofa Upendranath Brahma and dream for building vibrant Bodo community. आरो बे आयदानि सायाव जों सावरायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि जि अबजेक्टिभ, बे अबजेक्टिभखौ मोगथाङाव गेरेमसा माहारि दानायनि जि जोंहा जि थांखि दङ बेखौ जोङो जाफुंहोनायनि थाखाय जों हाबा मावगोन। आरो बेखायनो आङो गासै आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन जे बे मोनसे आमब्रेलानि सिङाव जे बयबो दिनै जनसमर्थन होदों, बयबो आफादफोरा दिनै फैनो थाखाय बेयाव जोङो माने कनसेन्ट होदों, बे थारैनो जोंनि थाखाय मोनसे गेदेरथार जोंनि सावरायनाय। फ्राय 3000नि बांसिन जोंनि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो डेलिगेट्स हिसाबै हांख्रायदों। आरो बेयाव जों गोथौ आरो गुवारै जोंनि एकर्डखौ जोङो सेलेब्रेसन खालामनायजों लोगोसे फैबाय थानाय समनि मावलांनांगौ बिथिंखौ जोङो सावरायगोन। आरो नोंथांमोना गोसोआव फोथायनाय लाखि, नैबे फेब्रुवारि दाननि पार्लियामेन्टनि जि बाजेट सेसन दङ, BTR गोरोबथाखौ लानानै बिनि थाखाय मोनसे एमेन्डमेन्ट एक्ट फैगोन आरो बे एक्टनि गेजेरजों BTR एकर्डआ मोनसे आयेनारि संबिधानिक मोनसे गोजौ मासिनि मर्यादाखौ मोननो थांगासिनो दङ। दा बेखायनो जोङो जोबोद पजिटिभ, जोंनि माखासे एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाबाय, माखासे आद्रा दंबावो। आरो बिनि गेजेराव जोङो जिखिनि डेभेलपमेन्ट, जिखिनि इनफ्रास्ट्राकचार, बे गभर्नमेन्टनि पार्ट आरो गभर्नमेन्टआ बेखौ मावलांगोन। नाथाय जोंनि केस उइद्र खालामनांगौ, रिहेबिलिटेसना माने कमप्लिट जानांगौ, फारसेथिं जेलाव थानाय NDB बिथांमोनखौ जोङो दिहुननानै लाबोनांगौ, जायफोरा दिनै 1300, 1500 बोसोर जाबाय। आरो मार्टियार परियालनो माने राङारि अनसुंथाइ होनांगौ। बेनि थाखाय जोङो माने सिङाव जिखिनि हाबा मावनांगौ दङ बे हाबाफोरखौ जोङो मावगासिनो दङ। आं गोलाव आङो बुंनो सानाखै। बे समाव आङो 27 जानुवारि 2025 बाथि बर' गोजोन गोरोबथा साननि बयनिसिमबो हामलायनायखौ आं फिन बावहरबाय आरो बियो जोंनि मोनसे सिगनिफिकेन्ट डे। आरो लोगोसे गाबोन जि गणराज्य दिबस जि माने रिपाब्लिक डे बिनि थाखायबो आं बयनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।